एक्सपेन्सिभ होननानैथ' जेनेबा बिदि माबानिफ्रायथ' जेबो सुबिदाखौ मोननाय जायाखै बुंदों। नाथाय फिसालाया होनदों हारिनि थाखाय आंबो नांनायाव ओंखारनोसै। खुलुमबाय। बे समाव इउनाइटेड निउस नायगिरि गासिबो रायजो नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। आं दायो दङ सनितपुर जिल्लानि गफुर हालामनि सिङाव थानाय आसाम अरुणाचल सिमाजों नांजाबनाय दमनपुर गामियाव। आरो बे दमनपुर गामिनि बे न'खराव साननैसो सिगाङाव एक्स एनडिबि एन हास्थाय बिथाङा रुंसारि जानानै थांबाय। केन्सार बेमारजों रुंसारि जानानै थांबाय। आरो बे रुंसारि जानाय न'खराव आङो दिनै दङ। दा बे समाव बे रुंसारि जानाय न'खरनि जाय बिथाङा दिनै एन हास्थाय बिथाङा दिनै रुंसारि जालांबाय। बे एन हास्थाय बिथांनि न'खरनि मानसिफोरनिफ्राय जों माखासे खोथा मिथिना लागोन। दा बे समाव जिहेतु एक्स एनडिबि बिथांमोना 33-35 बोसोर हाग्रायाव थानानै जिउ खुंबोबाय। आरो बिनि उनाव लासैनो फैनानै एक्स एनडिबिनि गेजेरजोंनो बिटिआर सुक्ति जानानै थांबाय। दा बिटिआर सुक्ति जानायनि उनाव बे न'खराव दिनै बिटिआर सुक्ति जानायनि उनाव एक्स एनडिबिफोरा मोननांगौ माखासे सुबिदाफोर रायलायनाय माखासे माबाफोर दंमोन। जेरै 4 लाख रां मोननाय अनसुंथाइ मोननायनि खोथा दंमोन। थांना थानायनि माबा मोनसे राहा लामा खालामना होनाय दंमोन। दा बिथांनि न'खराव बेफोर अनसुंथाइफोरखौ मोनदों ना मोनाखै, सुबिदाफोरखौ मोनदों ना मोनाखै, जों बिथांनि न'खरनिफ्राय मोनथिनानै लागोन। जिहेतु दिनै नोंथांमोननि न'खरनि बे एन हास्थाय बिथाङा नोंथांनिनो मानसिमोन, जिहेतु रुंसारि जानानै थांबाय। दिनै बे रुंसारि जानायाव मा बेरामजों भुगिनानै दंमोन, माबायदि रुंसारि जालांखो, आरो रुंसारि जानाय सिगाङाव बिटिआर सुक्ति हिसाबै माबा माबि मोननांगौ होननाय खोथा दंमोन। अनसुंथाइ सोरनिफ्रायबा बिदोंमोन नामा, मोनदोंमोन नामा, ना मोनाखै, मानि थाखाय मोनाखै, बा मोनदोंबा माबायदि गोजोननाय फोरमायनो नागिरदों, बिनि सोमोन्दै एसे फोरमायनो। सिगां आङो सिगांहाय माने आङो बिसाया बेमार जादोंमोन एन हास्थाय बिनि नामा, आरो मोनसे नामा जाबाय हेब्रन नार्जारि। बियो बेमार जानाय समावहाय आङो जाय माने माखासे इउनाइटेडनि गेजेरजों बा इउटुबारफोरनि गेजेरजों आङो माखासे पाब्लिकफोरनिफ्राय हेल्प माने बिदोंमोन। ओमफ्राय जाय मालाय गोसो गुदुं जानानै हरनायफ्रा हरबाय। आरो बेखौनो लानानै आङो माखासे मुलिफोरबो बायदिसिनाबो आङो बिनो ट्रिटमेन्ट होबाय। आरो माखासे बे होग्राफोरनि थाखाय होग्राफोरखौ आङो बुहुद धन्यबाद होदों। हामबायसै बिसोरो आंनि थाखाय होनायनि थाखाय। आरो बे होनायावबो थोजोबैलाय थाखा फैसा मोनहासयैयावहाय आङो फुरा बेमारखौ ट्रिटमेन्ट आं खालामजोबनो हायाखिसै। आरो बियो थांनाय 25 तारिख रुंसारि जानानै थांनांबाय। आरो माबानिफ्रायथ' एक्स एनडिबि होननानैथ' जेनेबा बिदि माबानिफ्रायथ' जेबो सुबिदाखौ मोननाय जायाखै। जाय हरदों बिसोरो गोसो गुदुं जानानै थाइसे थाइनै इउटुबारनि गेजेरजों बिसोरनि गेजेरजोंसो माने थाइसे थाइनैखौबो मोननाय जादों। आरो बाखिखौथ' मोनाखै। दा बे समाव जिहेतु एक्स एनडिबिफोरखौ लानानैसो जिहेतु बिटिआर सुक्तिया जालांदों। बिटिआर सुक्ति जानायनि उनाव एक्स एनडिबिफोरनो थांना थानायनि राहा खालामना होनो होननानै 4 लाख रांबो मोनसे थिग खालामना होनाय जादोंमोन। दा बे 4 लाख रांखौ नोंथांमोननि जिहेतु रुंसारि जाना थांनाय आदाया मोनदोंना मोनाखैमोन? बेखौथ' मोननाय जायाखै। नाथाय गोबां हास्थायदोंमोन मोनगोन खोमा होननानै। माने बेफोर थाखाखौ मोननाय मोनबाबो माबा मोनसे सुबिदाफोर जागौमोन खोमा दा थांनानै थासान्दि समाव। आरो बे बेमारफोरनि समावबो माबा मोनसे उफाय जाहैगौमोन खोमा। नाथाय मोननो हायाखै। आरो आंहा न'खराव दा 2 फिसाबो थालांबाय उन्दै उन्दै। दा बिसोरखौ फोरोंनो आरो फेदेरलांनो थाखाय आंहा गोबां माने खैफोदाव गोलैनानै फैबाय। आरो ओमफ्राय बेराफारसे बेखौ सिगां ट्रिटमेन्ट खालामनायावनो गोबां थाखा फैसा गासिबो थांस्राजोब्बाय, सुस्रालांजोब्बाय। माखासे डनेसन दान होनायफ्राबो थांजोब्बाय। दा फिसाफोरनि फोरोंनाय लाइफआव बिसोरखौ फेदेरलांनांगौआव गोबां उसुबिदा जानानै फैबाय। बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जितु मोननांगौ रां, जिहेतु 4 लाख रांनि अनसुंथाइ थांना थानायनि राहा मोनसे होदोंमोन। दा बेखौ जिहेतु मोनासै, मोननो थाखाय दा सरकारखौ माबायदि खावलायनो सानो? आङो खावलायदों। गोबां खस्थ' खालामनायाथ' थैनानै थांनायासोमोन, मोनजानांगौआबो बेसोमोन। नाथाय मोनजानायबो जालाङासै, मोननायबो जालाङासै। आरो बिनि जिउआव माने बेखौ हास्थायनानैनो थैनानै थांनांगौ गोनां जाबाय।
बेनिखायनो आङो दायो खावलायदों जिथुनाखि बिनि थै थालांनाय सानै फिसाफोर जाहाथे बिसोरनि लाइफआव बे माने खामानि होयो बेखायनो आङो बिटिसि सरकार आरो आसाम गभर्नमेन्टखौ आङो खावलायदों अननानै बे जिथु एनहास्टाइनि जि 4 लाख रां माने मोननो गोनांखौ जेन सारमोना अननानै गोख्रैनो मावनानै होयो। दै जिहेतु नोंथांनि फिसाला एन हास्थाय बिथाङा दिनै जिहेतु रुंसारि जानानै थांबाय दा रुंसारि जानाय सिगाङाव जिहेतु एन हास्थाय आदाया बेसेबां बोसोराव हारिनि थाखाय नांनो थाखाय हारिनि गोजोन थासारिनि नांनो थाखाय हाग्रायाव थांनाय समखौ नोंथाङा मादिया मिथिगोन नामा गोसोआव दं नामा? फिसालाखौथ' आङो माने जोंथ' जाम्बि मानसि जाहैबाय बिनि थांनाया 99 थांनाय बादि आङो दा गोसोआव दं आरो ओमफ्राय बे गथ'आ माने आङो बुंदोंमोन माने बेबायदिनो लोगोफ्रा बेखौ सानसेखालि लिंफैबाय आङो सानदों जोंहाथ' न'आव बेबायदि माबा गैया बेनिखायनो आङो गथ'खौ माने आङो नोङो न'खरखौ सिन्था खालामनानै थाङाबा हामगौमोन होननानै आङो बुंदों नाथाय फिसालाया होनदों हारिनि थाखाय आंबो नांनायाव ओंखारनोसै बे समाव आङो फिसाखौ बादा खालामासै माने थांथोंसै हारिनि थाखाय नांनायाव जोंनि बर' फिसाफ्रानो गोबां बेबायदिनो माबायाव नांखानायखाय आङो फिसाखौ हगार हरनाय जाबाय आरो बेयो गोबां दुखु खस्थ' हारिनि थाखाय नांफाबाय आरो बेबायदिनो गोबां बियो लोगोफोरजोंबो आफादावबो जेरावखि जाया मानो बियो थांबाय ओंखारफाबाय मावफाबाय। दा बे समाव आदाया जिहेतु रुंसारि जानानै थांबाय एन हास्थाय आदाया दा बे समाव बाजैजों लोगोसे बे गथ' गथाय साब्रैसो थालांखो? बिनि गथ'आ हिनजावसा 2 गथ' थालांनाय जाबाय दा बे 2 गथ'आनो बेखौ खांलांनो फेदेरनो माने बिमाया हारसिङै जाबाय बेनिखायनो दा बे समाव जिहेतु आदाया रुंसारि जानानै थांबाय गोबां बाजैनि जिउ खुंनाय बेलायावथ' गोबां दुखु खस्थ'आ जानानै फैबाय दा बे समाव जिहेतु बिटिआर सुक्ति जानायनि उनाव एन हास्थाय आदामोन बायदि एक्स एनडिएफबिफोरनो सरकारा 4 लाखनि मोनसे राहा खालामना होनाय जादों थांना थानायनि राहा खालामना होनाय जादों बे दा बेखौबो जों मोनाखै होननानै मिथिनो मोनदों दा बेखौ मोनैनि खार'नाव सरकारखौ आसाम सरकार आरो बिटिसि सरकार जोंहा बिटिआर सरकारनि चिफ दङ बिथांमोननि सायाव माबाफोर खावलायनो सानो नामा? खावलायनाया बेनोदि आङो गोबाव सम बियो मावलांबाय हिसाबै गोबाङानो गोबां रोखोमनि थैनानैबो थांबाय बेबायदिनो खहा जालांबाय सोरनिबा जिबनाव गथ' गथाय गारनानै थैनोबो गोनां जाबाय बेनिखायनो दिनै आंनि फिसाया थांनानै दङमोन नाथाय फिसालाया थांनानै थानायनि गेजेरावबो गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों दिनै बेबो बेबादि जानानै आरोबाव बियो मोनसे बेरामजों थैनो गोनां जाबाय खिन्थु दिनै आसाम सरकार बिटिसि सरकारनिफ्राय बेबादि बिनि मोननो गोनां एबा सरकारनि थरफनिफ्राय अननानै हरनाय बेबादि जोङो अनसुंथाइखौ मोननो हायाखै आरो दा बे समाव जिहेतु आदाया एक्स एनडिएफबि आदाया थैनानै थांबाय बे थैनाय रुंसारि जानायनि उनाव आदानि लोगोफोर एक्स एनडिएफबि गोबां लोगोफोर जोंनि ओनसोलावनो दं बिथांमोना नायफैदोंना नायफैयाखैमोन? नायफैनायाथ' रावबो खबर लाफैनाय जायाखै खिन्थु जेब्ला बियो रुंसारि जायो बे समाव 2 फैदों बिसोरो फैनानै मान बावफैदों आरो आसा बे समाव दिनै गोबां दुखुनि बाथ्रा जिहेतु बे न'खराव आङो दिनै रुंसारि जानाय आदा एन हास्थाय आदानि न'आव आङो दङ दा बे समाव न'खरनि मानसिफ्रा फोरमायदों जिहेतु एक्स एनडिएफबि गोबां लोगोफोर दंमोन बे जायगायाव होनबो रावबो इसेबां मानसिफोरखौ खबर लाफैनायखौ नुवाखै होननानै जों मिथिनो मोनदों आरो बे समाव जिहेतु बिटिआर सुक्ति जानायनि गेजेरजों एक्स एनडिएफबिफोरनो थांना थानायनि मोनसे राहा खालामना होनो थाखाय 4 लाख रांनि मोनसे लिस्ट आउट जानाय दंमोन बिथांमोना दा बे न'खराव बे लिस्ट आउटआव बे आदानि नामा दंना गैया जों बेखौ मिथिया जायखिजाया 4 लाख रांखौ बिथाङा मोनाखैमोन दा आरो न'खरा गोबां दुखुनि गेजेरजों फोरमायदों बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनो आरो बिटिआर सरकारनि चिफ बिथांमोनखौ फोरमायदों 4 लाखखौ जाहाथे जुदि मोननांगौ दङबा लिस्टआव दङबा मोननो हास्थायदों मानो होनोबा बे न'खराव दिनै थांना थानायनि बाजैनि थांना थानायनि बेलायाव गोबां दुखु खस्थ'नि जारला जानानै फैदों दा बे समाव दुखुनि बाथ्राया बेनोदि न'खरनि मानसिफ्रा फोरमायदों जाहाथे 4 लाख रांखौ मोननो थाखाय आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि चिफनि सिगाङाव माने 4 लाख रांखौ मोनोबा मोनथों होननानै खावलायनाय जादों आरो